लोगोफोर जों गामिया हेलो लोगोफोर आंनि ब्लगआव आङो गिबियावनो गासैखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय नै लोगोफोर आङो न'आव दंफैयो आंनि जोनोम गामियाव बिमा बिफानि न'आव फैदों आं दाख्लैनो आलासि जानो ओमफ्राय एसे मैगं बुथुमगासिनो आं लोगोफोर न'आव लांनो होजोंहाय लांनो आरो माने जोंना होजोंहाय जि मैगं गायदोंमोन आं जाजोबदोंबोमोन ओमफ्राय दा दै बाना दाख्लै जादोंमोन ना बेजों सेस थैलांजोब्बाय मैगङानो दाथ' बायनोबो हाला जि दामखा ओमफ्राय नै माइखौनो गायनो हायाखै दाबो दै गैयाना जोंनिखै खरान जानानै दंजोबो आरो ओमफ्राय लोगोफोर आं एसे मैगं खागासिनो दङ मैगं लांनि न'आव नै सिनारिया ग्रिन ग्रिन गोथां गोथां आरामनो जि मोजां जानानै दङ थांसै आङो माने दा बेलासियावहाय माबा जाफैबाय साननै जाफैबाय शुक्रबार खालि फैदोंमोन आङो आलासि फैदोंमोनलै ओंखायनो फैब्रबनाय जादों आरो ओमफ्राय दाथ' आरो स्कुलबो गैयाना गरम बन्द ओंखायनो आरो 15 थारिखआव नानि फैबावसिगोनलाय होनबा थाफैलायनोसैलै आङो ओंखायनो खाथियाव हाबा जानांगौ लोगोफोर मिथिबायना थाब थाब फैनो हायो गोसोबानो होजोंबो न'आव माइ गायखांसिगोन नालाय खननैयावनो जोबगोन माइयाबो मैगं खानि लोगोफोर आं मा मैगं बुथुमखो दा नोंथांमोननो खोन्थागोन दे एसे नै जोंना बरिंआ हनै दाख्लै र' माखौबा मैदेर सिफाय फैदों होनदोंमोनलै नायनां मैदेर फैबाय थायो जोंनिखै लोगोफोर अखाबो हाबाय थादों नै ओमफ्राय आङो अखा सिजाजोब्बाय ओंखायनो आं मोखांखौ खोन्थायाखै लोगोफोर केमेरा हमनानै होनोबो मानसि गैया ओंखायनो आङो बांद्राय ब्लग खालामनाय जाया भिडिअ लाबोनाय जाया खामानियाबो बेस्थ' दा आरो स्कुल जोबनायखायसो नै बरिंआ जि गोबाव जाबायहाय बोसोर जाबाय नैबेखौनो सिफायदों खोमा नै गुनानि बेरा होदोंमोन ना नै एखौ बोफायलांदो आरो नै एखौ बोफायलांदों जि आराम जोंहानि हायावनो जावदों नै गयनि हाग्रा दानस्रांनाय माने मेचिनजों हाहोदोंमोन जोंहा मैया बगाजुलिनि न' आलासि जाफैदों नै गयानो थैब्रजोब्बायलै मोजां जायासै गायफिननांगौसो नै ओमफ्राय ओरैजायथ' दंखायो नै जि बुस्था आं बायदि जादों मथेनो माइखौनो गायनो हायाखै नै लोगोफोर जोंनि बगाजुलियाव दैयानो गैया अखा हाबाबो दै थाया दंग'नि दैजोंसो गायोना माबा मोनसे बुस्थु खानो फैदों आं लोगोफोर नोंसोर जागोन ना जाया नायलाय दै नै लोगोफोर बे फिथाइखौ खानो फैदों आं नोंसोर जागोन ना जायाथाय मा होनोमोनथाय र' बावलायलांबाय आं नामखौबो नै बेखौ नै इखौहाय इखो जानो फैदों लांनो जि मोजां भाजा एवनानै जाबा नै जि दंसोयो नै बे फिथाइखौ मा होनोमोनथाय बावलायलांबाय आं नामखौबो खानि र' अखा हाबाय लोगोफोर नै खाखांबाय अखा हाबाय अखानै फ्रि ग्रिन हे सर सिजोब्बाय आङो मोनसे खोथा दै लोगोफोर हाबा जाहैबाथाय न'निफ्राय बिराद माल बुथुमनानै लांनो लुबैयो न' लोगोफोर सोरबा बिदि नंगौना नङा मिन्थिया नाथाय फ्रायनो आं बांसिनखौनो नुयो आरो हाबा जाबाथाय निजा न'निफ्राय बिमा बिफानिफ्राय जि माबा लांनो लुबैयो गैयाबाबो आरो जोंहाथ' जेबो गायखाया दिसुन बाबायाबो लोमजाबाय थायो आइयाबो हारसिं माखौ मावथ्र'नो ओंखायनो नै गया जि गायो बेनो जाखायो आरो गायबालाय ओमफ्राय नैबे फाथोखौ खानसै र' एसे लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो आं बरायग्रोनानै लाबाय लोगोफोर नै आङो न'आव दंफैयो आरो ओमफ्राय दिनै आङो साननै जाबाय न'आव थाफैनाया आङो थांफिननो नागिरबाय बोराया फैयाखै आं हारसिं फैदों
आलासि फैदोंमोन दाख्लै ओंखायनो आं फैब्रबदों आरो बाबाजों आइजोंल' नालाय सानैल' बारा जगार इदि माबा हास्लाबाना ओंखायनो आं फैबाय मावनो होननानै खाथि नालाय ओमफ्राय लोगोफोर नै आङो न'आव थांनो ओंखारबाय ओमफ्राय आङो दिनै न'आवहाय मा लांनो नागिरदों आंनि बिमा बिफानिफ्राय आं नोंथांमोननो एसे भिडिअ खालामनानै लाबोनोसै माने आं दायो ओंखारखांनानैसो खालामबाय आरो ओमफ्राय बिनि सिगां भिडिअ खालामखादोंमोन बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनोसै आरो नायदो ओरैनो मोननैसो आङो मैगंफोर बुथुमनानै लाबाय गुबुन दिनफ्रावबो आं बिदिनो लांबाय थायो बिराद लांनो लुबैयो माने बिमा बिफानिफ्राय मा दं बेखौनो बुथुमनानै लांनो लुबैयो आरो बिसोर जानोबो रोङा ओंखायनो ओरैनो थालाबायो होननानै आं लालाबायबाय आरो मैगंफोरखौहाय अब्ला नायलांदो लोगोफोर खोन्थालांसै आङो नोंथांमोननि सिगाङाव नै लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानोसै नै आं मा लाखो नैबे स्पेसियेलि एम्फौ बिजामादैनि थाखाय आइया नागिरनानै हरदों बायनानै न'आवबो दंमोन दाख्लैनिफ्रायनो जाबाय थादों ओमफ्राय गैलामोन आरो ओमफ्राय गामि खाथियाव बायनानै लायदों ओमफ्राय नै बियो खान्थाल बेगर ओमफ्राय हाइजें बेखौ लाबाय आङो खान्थाल बेगर बिराद खान्थाल दं जोंहानाव ओमफ्राय मोननानै सिरि गारबाय थायो आरो रावबो जाग्रा गैया ओमफ्राय बेगरा आलाय सिलाय जानायखाय खननानै लाबाय आं जोंहा होजों बिराद जायो माने ओमफ्राय नेक्स्टआव नै लेबु नारें ओमफ्राय बिनि उनाव नै फाथो ओमफ्राय नै बे दिंखिया बियो जाबाय आंनि बोरायनि स्पेसियेल ओंख्रि बियो बिराद जायो बेखौ दावदैजों एसे थाव बुरजा होनानै फ्रायल' एवनानै होनांगौ बिराद जायो बेखौ ओमफ्राय नै बियो आं दहाय ना मोनथिया नै खुन्थाइ फिथाइ नै बेखौ लाबाय नै आङो बिराद मोजां एवो भाजा एवनानै थावजों फ्राय एवनानै जानांगौ ओमफ्राय बाथोन देबाबो ना गोरान होनानै एसे जोंनाथ' ना गोरान दंसै ना दाख्लैनि मोननाय बे आरो बेखिनिखौ लानोसै लांबाय थाखायो ओमफ्राय आङो दिनै बेखिनिखौ बुथुमबाय आरो दिंखियालाय होजोंबो दं बिरादनो ओमफ्राय नाथाय हाग्रा बारि खानो हाया बारियाव मा होनो जिबौ दं लेवा दं ओमफ्राय जोंना लामा मोखां खानो मोजां ना ओंखायनो लाबाय आं नै बेखिनि आरो दुगैनोसै आङो थांनोसै गोबोर खान्थाला जोंना इदि थायदों आरो जिनो ओमफ्राय बिफाङानो फांथाम दंखायो बियो न'सुंनि ओमफ्राय बैखैबो दङ लामाखैबो दं जाग्रा गैया रावबो सिरि गारबाय थायो ओइनै थाइसे सिरिना दं आं लांला आरो गिलिरथार थिखोनो हाया दुमब्रांनो होजोंहाय न' खाथियावनो दंखायो खोनो जाबाय थाखायो जोङो नै आंना मैगङा नै लोगोफोर आङो ओंखारबाय आरो दुगैखांबाय थांनो खर'बो लोबनानै लाबाय आङो ओमफ्राय मा होनो मिटिं दं ग्रुपनि मोनसे कुमारघाटायाव ओमफ्राय बे मिटिं जोब्बा आङो थांखानोसै आरो दायो लोगोफोर ओमफ्राय आङो नोंथांमोननि सिगाङाव निमाहा बियो दाय जायफोरा आंनि इउटुब चेनेलनि फेमिलिफोर आङो हदाय नोंसिनि सिगाङाव आङो माबा भिडिअ लाबोबाय थानो हाया आरो थांनोसै आंनो ओमफ्राय थांबाबो आङो दायो न' मोनहैथ'आ लोगोफोर कुमारघाटायाव जोंना मोनसे ग्रुपनि मिटिं दं दिनै 2 तारिख ना ओमफ्राय बेयाव आङो थालांगोन आरो ओमफ्राय मिटिं जोब्बासो दा थांगोन मिटिङाबो 4थायावसो जागोन ओमफ्राय मोना मोनहैसिगोन आरो आङो न'आवहाय ओमफ्राय बेजों मोनसे लोगोफोर जायफोर बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आङो भिडिअबो हगारो नालाय ओंखायनो बारा ग्र' जायाखै आरो आंना चेनेलाहाय अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोननि सम भिडिअबो लाबोबाय थानो मोना अब्लाबो आं मालाबा हगारबा नोंथांमोना नायबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय आंखौबो अननानै बेखिनियानो लोगोफोर ओंखारखांबाय बाबायाबो बहाबा थांदोंमोन फैबाय ओमफ्राय आइयाबो उन्दुगासिनो 1:30 जाबाय खोमा दायो समाहाय थांबाय थानोसैलाय फैनोसैलाय मालाबा नै लोगोफोर आङो मिटिंनि सम जाथ'यैखाय बाजाराव आब'नि दखानाव दसे थाफैबाय आरो ओमफ्राय डाइलग होबाय ओमफ्राय बिनि उनावहाय थांनोसै सम जाबाथाय बोरमानि हागसुयो नामा बोरमानि हागसुयो नामा सोरबा बाजाराव फैनाया नै दखानाव दंफैयो आं दसे जिरायफैदों डाइलग होगासिनो हनै बिब'आ खालामाखै आङो 20 थाखा
बिदिया 20 थाखाखा न'आव मेरलामोन जोंना थास' आथिङा ओमफ्राय आं अखानायै खानो बानानै खायाखै थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय था लोगोफोर आरो जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ दासिमबो नायाखै प्लिज अननानै नायबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर दिनै भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै दे बाय बाय